माजबाद बेंखनथि हाग्रा बिफाननि संदाननायनि गेजेरजों सालान गैयै आयेन बेरेखा दाला बुंजासे बाला दैखांनाय गंसे डाम्पार आरो दाला बुंजासे अन्थाइ दैखांनाय गंसे ट्रेक्टरखौ हमनो हायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद बेंखनथाइ हाग्रा बिफाना आरोबाव फिन सालान गैयै आयेन बेरेखा दाला बुंजासे बाला रोगानाय गंसे डाम्पार आरो दाला बुंजासे अन्थाइ रोगानाय गंसे ट्रेक्टरखौ हमनो हायो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि DFO मुस्ताफा आली आहमेदनि बिथोन बायदियै माजबाद बेंखन हाग्रा बिफाननि रेन्जार निजोम बसुमतारीजों लोगोसे हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया उदालगुरि रौता आरो अरां ओनसोलाव सालान गैयै आयेन बेरेखा डाम्पार आरो ट्रेक्टर संदाननाय हाबाफारि आखायाव लायो। हाग्रा बिफाननि बेबायदि संदाननायनि गेजेरजों अरां आरो दलगाव लामानिफ्राय नाम्बार गैयै दाला बुंजासे अन्थाइ दैखांनाय गंसे ट्रेक्टर हमनो मोननायजों लोगोसे 15 नं राजा लामायाव अरांनिफ्राय सालान गैयै आयेन बेरेखायै बाला दैखांना लाबोबाय थानाय AS01 MC 7670 नम्बरनि गंसे डाम्पार हमनो हानाय जायो। हमनो मोननाय डाम्पार आरो ट्रेक्टरखौ माजबाद बेंखन हाग्रा बिफाननि मावख'आव लाखिनानै दोननाय जायो होननानै हाग्रा बिफाननि रेन्जार निजोम बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। मोनसेयाबो जाखाबाय बेबो अनलाइन पेमेन्ट जायाखै बे दाबो माबा खालामाखै बेबो पेरेन्टआ साननै खनसेयानो दं। प्रान्जिताथ' बांद्राय लांबाय बियो ओइ खोलाहासो प्रान्जिताथ' बांद्राय लांबाय बियो ओइ खोलाहासो